आं दाखालि बुंदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव माबा मोनसे पजिटिभ डिसिजन लागोन होननानै आरो बेखौ दिनै लामारबाय। चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया केबिनेट मिनिस्टारफोरनि मोनसे हानजा दानानै होदोंमोन आरो बे हानजानि दैदेनगिरिया रुनुस पेगुमोन। रुनुस पेगुजों लोगोसे आरोबाव सानै मिनिस्टार दंबावोमोन मेम्बार हिसाबै। बे जाबाय पीयूष हाजरिका आरो केशव महन्त। बे मन्त्रि हानजाखौ एबा ग्रुप अफ मिनिस्टार्सखौ मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव मोनसे रिपर्ट प्रिपेयार खालामनो थाखाय थिनदोंमोन। दानिया बिसोरो बे मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय अलरेडि मोनसे रिपर्ट प्रिपेयार खालामबाय आरो बेखौ केबिनेटआव साबमिट खालामबाय आरो एप्रुभबो खालामबाय। दानिया नेक्स्ट स्टेपा जाबाय बे रिपर्टखौ आसाम गभर्नमेन्टआ एसेमब्लियाव प्लेस खालामगोन आरो प्लेस खालामनानै बेयावबो एप्रुभ खालामनानै बेखौ माने होम एफेयार्स मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स गभर्नमेन्ट अफ इन्डिया भारत सरकारनिसिम पठायहरगोन। दानिया रायजोफोर बे डिसिजनखौ नुनानै माखासेया रंजानायबो मोनगोन। जोंनि हारिनि माखासे मानसिफ्रानो रंजानायबो मोनगोन आरो मोनद' हारियाथ' अयथासार रंजागोन। जोंनि माखासे मानसिफ्रानो रंजागोन आरो लिडारफ्रा रंजागोन। मानोना इस्तिहाराव लिरना लाखादोंमोन ना बेबायदि मावनो होननानै। दा इलेक्सन इस्तिहाराव लिरनाय लेखायैनो बिथांमोना मास मोनसे मोननैनि गेजेरावनो बे खामानिखौ मावफुंनो हाबाय। दानिया बे डिसिजनखौ नुनानै जायफ्रा रंजागोन फुरथि नांगोन बिथांमोनखौ जों बायदि दुखुथिया मानसिफ्रा गासैबो कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय। आरो आसाम सरकारनि बे डिसिजनखौ नुनानै जायफ्रा दुखु नांगोन जायफ्रा गथ' गथाय दं सेन्ट्रेल इउनिभारसिटि कलेजेस इन्जिनियारिं मेडिकेल कलेजफोराव फरायनो थाखाय सिमां सुजुनानै दङ बै बिमा बिफाफ्रा थारैनो दुखु मोनगोन आरो बिथांमोनासो बुजिगोन गुबुना बुजिया। आरो जाय मानसिफ्रा गथ' गथाय गैया एबा गथ' गथायफ्रा देरजोब्बाय साख्रि मावजोब्बाय फरायनायाबो जोब्बाय गावबो बोरायबाय गाव लिडार थाखा फैसानि जेबो टेनसन गैया बे मानसिफ्रा जेबो दुखु नाङा जेबो टेनसन गैया बेफोर मानसिफ्रा। आरो बिथांमोन बायदि मानसियानो बे डिसिजनखौ नुनानै रंजागोन। बिथांमोना साननो हागौ मा एसटि जाबाय थायो एसटि जानायनि थाखाय जोंनि माथाफोरा साननाय हनायफ्रा ल' लेभेलसो जालांबाय थादों जेबो एसटि खालामबाय थानो गोनां बाथ्रा गैया होननानै। नाथाय बे डिसिजना ओंखारनायनि थाखाय जायफ्रा भिक्टिम जाबाय जायफोरनि गथ' गथायफ्रा साख्रिनि थाखाय नारा नाथा जुजिबाय थादों मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेजफोराव फरायनो थाखाय सिमां सुजुदों बै बिमा बिफा आरो गथ' गथायफोरनि थाखाय गोग्गोमै दुखु फोरमायनाय थाबाय। रायजो राजाफोर दाना नायबाय थादो मायबा खारनाव बेखौ जुदि भारत सरकाराबो एप्रुभ खालामोबा गनायथि होयोबा मोनद' हारिनो एसटि नायबाय थादो जोंनिया जि सासे सानै साख्रि मोनोमोन सासे सानै मेडिकेल इन्जिनियारिं फरायनो मोनोमोन रावबो मोननाय नङा गेरान्टि रावबो मोननाय नङा। जोंनिया गुबुन हारिनि जेनेरेलखौ जों कम्पिटिसन खालामनो हाखाथाराखाया। आरो जायफोरा पावाराव थाबाय थानो लुगैनानै जोंनि लिडारफ्रा साथियाथ' जानला मानला खामानि मावो हारिनि लस जागोन ना लाब जागोन जेबो नाया गावनि पावाराव थाबाय थानो मोननाय गुबुन हारिजों मोजां मोनजानो लुबैनाय बेखौसो माथा मारिबाय थायो। आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै जायखिजाया टपिकनि सायाव भिडिअ बानायनायनि सायाव बे भिडिअनि कमेन्टफोराव आंखौ मानिबा इउपिपिएलनि सापर्टार मानिबा सापर्टार होनना कमेन्ट लिरहरबाय थायो बै जाम्बा लावखारफोरखौ बुंदों आङो खोनासंनानै ला मोजाङै। आङो इउपिपिएलखौ लेवरा देखायनो हायो लेवरा नोङो बिपिएफखौ हायनो हाया। बै जाम्बाफ्रा सब समायावनो पार्टि खालामबाय थानाय मानसिफ्रा मोजाङै खेबसे खोनासंनानै लाबाव नोंसोरो बिपिएफखौ लेवरा बिपिएफ होनना बुंनो हायो ना हाया। आंनि थाखाय पलिटिकेल पार्टि इज नाथिं आइ डोन्ट हेभ एनिथिं टु डु विथ द पलिटिकेल पार्टि मोख्राफोर साला।